Hi friends, आंनि मुङा Tomas Brahma. दिनै आं नोंसोरनो सिगांनि बायदि मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों. बे भिडिअआनो जाहैबाय दाउखौ माबोरै फार्मिं खालामनो हायो आरो जोङो दाउनि बिदैखौ दाउ बिमा गैयालासिनो माबोरै जोङो इलेक्ट्रनिक मेथडजों दाउसा फिसा ओंखारहोनो हायो. आङो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनो फोरमायलांगोन. दा बेनिखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामाजासिनो नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय. लोगोसे बे भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम आरो आंनि Tomas Brahma YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालाम. फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि. नै बेनो जाहैबाय दाउ कयलार. गुबुन गुबुन जायगायाव बेनि मुंखौ गुबुन गुबुन बुंनो हागौ. जोंनि जायगायाव बेखौ दाउ कयलार बुङो. दा दाउखौ नायोब्ला लकेल बायदि नुयो, नाथाय बियो लकेल नङा. आजिखालि बाजाराव बेखौ लकेल होननानै फायखारिफ्रा जोबोद दामि दामिनि फानो. बिसोरखौ दाना होनानै फेदेरनाय जायो. माइरंबो जायो आरो माइबो जायो. दा दानाजोंबा बिसोर थाबै देरो. बिसोरनि लिरथाया मासेयावनो 3 एबा 4 केजि जायो. 3 दाननि उनावहाय बिसोरो बिदै दैयो, नाथाय बिदै दैबाबो बिसोरो गनो रोङा. बिसोरनि बिदैखौ इलेक्ट्रनिक आदब बाहायनानै दाउसा फिसा ओंखारहोनो हायो. दा बिसोरनि बिदैखौ माबोरैहाय इलेक्ट्रनिक आदब बाहायनानै दाउसा फिसा ओंखारहोनो हायो बेखौ उननि भिडिअआव नोंसोरनो फोरमायलांगोन. बेनो जाहैबाय बिसोरनि बिदै दैग्रा खाथाख'. टाइम जायोब्ला बिसोर बेयावनो बिरखो बिरखो बिदै दैयो. बे जाबाय बिसोरनि थाग्रा खग्रा. हर समाव बिसोर बेयावनो गाखोनानै थायो. नैबे जाहैबाय बिसोरनि सानाव बेरायग्रा जायगा. बिनि सोरगिदिं गासिबो नेट होजोबनाय, जाहाथे बिसोर बाहेरायाव ओंखारलांनो हाया. बेयावहाय गासै 5 दाउ दङ. 15थाया दाउज्ला आरो 85थाया दाउजो. बियो जाहैबाय बिसोरनि दाउदै. दाउदैनि कालारा गुफुर, जारें आरो एसे फाख्रा सिख्रा जायो. दा 85था दाउजोनि गेजेराव सानसेयाव 60-65था बिदै दैयो. दानिया आं नोंसोरनो खोन्थानोसै माब्रैहाय बिसोरनि दाउदैखौ दाउसा फिसा ओंखारहोनो हायो इलेक्ट्रनिक आदब बाहायनानै. नैबेनो जाहैबाय बिसोरनि दाउदैखौ दाउसा फिसा ओंखारहोग्रा थार्म'कलजों बानायनाय बाक्सु. बेनो जाहैबाय टेम्पारेचार कन्ट्रलार. बियो 220 भल्ट अल्टारनेटिभ कारेन्ट आरो 10 एम्पियार मोब्लिब दाहार बियो आजावनो हायो. दा बेनि हेफाजाबैनो बाक्सुनि सिङाव थानाय दाउदैया गुदुं जालाय आरो गुसु जालाय जाबाय थायो. बेनिफ्राय 20 आरो 25 दिननि गेजेराव दाउदैनिफ्राय दाउसा फिसाखौ मोननो हायो. जोंनो टेम्पारेचारखौ बेसेबांनि गेजेराव नांगौ जों बेबायदि थुनानै जों बेखौ थिक खालामनानै लानो हायो. बाक्सुनि सिङाव दङ दाउदैजों लोगोसे फांखा, चाइनिज बाल्ब आरो दै. बेयो जाबाय टेम्पारेचार मेजारमेन्ट डिभाइस. बेखौ दाउदैजों लोगोसे बाक्सुनि सिङाव दोनफानाय जायो. जोङो दाउदैनिफ्राय दाउसा फिसा मोननो थाखाय बिनि टेम्पारेचारखौ गोजौआव 38 डिग्री सेलसियास आरो गाहायाव 36 डिग्री सेलसियासनि गेजेराव दोननांगौ. दा बेबायदिनो टेम्पारेचारा खमायनानै 36 डिग्री सेलसियास मोनोब्ला बे लाइटआ हारसिंनो जोंखांगोन आरो बेबायदिनो जोंनानै दाउदैनि दुंथाया बारायलांबाय थागोन. दा दुंथाय बारायनायनि जाउनाव टेम्पारेचारा 38 डिग्री सेलसियास जायोबा हारसिं लाइटआ गोमोरगोन. दा बेबायदिनो लाइटआ गोमोरलाय जोंलाय जाबाय थानानै जोङो सानसे दाउदैनिफ्राय दाउसा फिसाखौ मोननो हागोन. दा मोनसे गोनांथार हाबाया जाबाय दाउदैखौ बेलथायना होनाय. जेरेखम दाउ बिमाया गनाय समाव गावनि दाउदैखौ आथिंजों बेलथाय एबा एरबाय थायो, थिग बिदिनो जोंबो बेखौहाय आखाइजों जोङो सानसेयाव 3-4 दाउदैखौ उल्टां फाल्टां बेलथायना होनांगोन. जुदि बेबायदि बेलथायाब्ला जोंनि दाउदैया बांसिन गाज्रि जानायनि चान्स थायो. आरो जोङो बाक्सुखौ खोबनानै दोननांगौ आरो बाक्सुनि सोरगिदिं फिसा फिसा गब्लं खालामनांगौ. बे दाउसा फिसाफ्राबो बेबायदिनो इलेक्ट्रनिक आदबजोंनो ओंखारनाय. दा बिसोरनि ओंखारनाया सानब्रै सानबासोल' जादों. दा बिसोरखौ बेबायदि दाना जाहोनानै फेदेरनाय जायो. नैबे जाहैबाय रुम हिटार. दा गोजां बोथोर समखाय रुम हिटारखौ नांगौ जायो, नङाबा दाउसा फिसाफ्रा गोजांनानै थैयो. गोलोम बोथोराव रुम हिटारनि जेबो गोनांथि गैया. बे दाउसाफ्राबो बेबायदि आदबजोंनो ओंखारनाय. बिसोरनि ओंखारनाया 15 दिन जाबाय. दा बिसोर फानजानाय जाबाय. बिसोरखौ फानोब्ला मासेयाव 60-70 मोनो बाजाराव एबा फायखारिफ्रा लानानै थाङो. जुदि नोंथांमोननोबो बे दाउदै ओंखारहोग्रा टेम्पारेचार कन्ट्रलार मेसिनखौ नांगौब्ला आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन. नोंथांमोना बे लिंकआव थांनानै अनलाइन अर्डार खालामनो हागोन. बिनि दामा गोबांद्राय नङा. बियो गंसेयाव 550 लायो. नोंसोरबो बेखौ गावबागाव न'आव बायनानै बेबायदि दाउ फार्म खालामनो हायो आरो जोङो बायदिसिना दाउदै जेरै हांसो बिदै, दाउ बिदै, बिदिनो जोङो बायदिसिना बिदैखौ जोङो बेबायदि इलेक्ट्रनिक आदबजों दाउसा फिसा ओंखारहोनो हायो. बेबायदि ओंखारहोयोब्ला दाउदैया बारा गाज्रि जाया एबा गला जाया. जोङो खनसेयावनो 100टा 200टा गाहाम दाउदै
दाउदैखौ गहोनो हायो एबा दाउसा फिसा ओंखारहोनो हायो। जोबोद मोजां आदब बियो। दा नोंथांमोनहाबो बेखौ ट्राइ खालाम एबा न'आव बायनानै ट्राइ खालामनो हायो एबा दाउसा फिसा ओंखारहोनो हायो। नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर बुजिनो आद्रा थालांबायबा गाहायाव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। गावनि बेसेन गोसा समखौ हगारनानै भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। एसेनोसै, गोजोन्थों।